लोगोफोर हेपि रंजालि बैसागु दे मावजि बुन्दायाबो हेपि रंजालि बैसागुनि बयनिसिमबो बैसोआव देरसिननो खुलुमनाय आरो बैसोआव देरसिननो अननाय सिबिनायखौ गिबि सैत्र दाननि जोबथा सानाव जासि हरग्रोबाय। नै मावजि बुन्दा इन्टारटेनमेन्ट स्टुडिय'आव आं मावजि बुन्दा नार्जारिया 4:30 जानाय लोगो लोगो दुलाराय खोनासंग्राफोरनि गेजेराव माखासे भिटामिन सेंग्रा सिख्लाफ्रा गरम जालायनानै मिनिनानै किडनिफ्रा मावग्लुंलायनाय खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांदोलाय। गिबि खौराङानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि खैरेंफारा गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोखा गोखै जानो थाखाय ज' सेंग्रा सिख्ला गामिनि हाग्रायाव थांदोंमोन। थिग बे समावनो सासे सिख्लानि फेन्दायाव लेवारा मानखोनानै थाहैयो। बेखौ नुनानै लेवार बाजानाय सिख्लाया गाबख्रावनानै सासे सेंग्राखौ बांख्रनानै सानैबो जाम गोग्लैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो सिं सा दुद्रुनानै बा हलायनानै बिगासे हाग्राखौ लेमहोजोबो होननानै मिथिनो मोननाय जादों। हेद मा फाग्ला निउस फैयोब्रा बे मावजि बुन्दानावलाय। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि हाजो गाखोनायावबो मोनसे घटना जालायबायना। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै सेंग्रा सिख्लाया हाजो गाखोनाय समाव 3 थालासिम सौहैबायमोन। बे समावनो सिख्लाया सेंग्रानि लंपेन्टआव हमथानानै मानखोनायाव सेंग्रानि उननि लंपेन्टआ प्लास लामासिम जिदों। दा सेंग्राया उफाय गैया जेरैबाबो फैथारनांगौ। बिनिखायनो बिथाङा सिख्लानि फ्रक ना मा होनो ना पायजामा होनो बेखौसो गाननानै ओंखारबोफिननांदों होननानै मिथिनाय जादों। सेंग्रानि बेबादि गाननायखौ बयबो नायगोमोनानै गादलोनलाबायनानै गोग्लैना गोबां मानसिनि मोखांनि नखशानो बेलथायलाबायनानै दोलालाजोबदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। आरो बे बावखुंग्रियावनो सासे सिख्लाया आफा गोजौ सेन्देल गाननानै गाखोफ्लांना अन्थायाव गाहेना गोग्लैना दुद्रुबोना थाफ्लियानो 35था जिदों। दा बिथांखौ RMB हस्पिटालावसो सुथेहैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांजोआ दा खिनो हायै हासुनो हायै लोगोसे जिरायनो हायै थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। खम अबस्था गाज्रि जानानै दंलै बे दा आदिनो। बैसागु बोथोराव गोसथोलायनाय एबा रिलेसनशिपआव थानाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बैसागु बोथोराव खनसे खुदुमजानांगौ बा खनसे हिनजावखौ बानांगौ होननानै मिथिनाय जादों। मानोना बेबादि खुदुमोब्ला एबा बाजायोब्ला जेरैबो मोनलायथारो होननानै गोजौनि नारद मुनिया जोंनिसिम खौरां दैथायहरदों। बिनिखायनो जाय गावबा गावनि मोजां मोनलायनायखौ मोननो लुबैदोंब्ला बाजानो एबा खुदुमजानो थाखाय मावजि बुन्दा इन्टारटेनमेन्ट स्टुडिय'निफ्राय फोसावहरनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि खौरांखौ गोखा गोखै अमा बेदरजों जासोनानै उदैया गुर गार जानानै खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनायनि थाखाय दोनथ'बाय। ओइ र' जोबाखै भिडिअ'आ दानो। निउसखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो ना मा होनो लोगोफोर। जाहाथे मावजि बुन्दाया गोदान भिडिअ हगारबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसना सहैग्रो।